गरमानो अयथासार दिनैहाय दंफैयो चिरां जिल्लानि आमथेखा बाजारावहाय सप्तायावहाय खेबनै जायो सुक्रुबार समबार ओमफ्राय मानो फैनांदों होननानै बुङोब्ला एसे बेबायदिनो आमाय मोननाय सबखा मोननायनि बिदै बानायना हरनांगौ जालायबाय आरोना दा ओरैहाय नै आदैनावहाय बाखालिफोरनावहाय लांफैनांगौ जालायबाय गोबां बेबायदिनो रोदा रुदु फिथाइ सामथाइ बिलाइफोरनि आरोना बेखौहाय माने जाउन खालामनानैहाय लोंनांगौ अब्लानो बेबायदिनो आमाय मोननाय सबखा मोननाय बेबायदिनो खब गुजुख्रेबनाय मानाय बेबायदिनो सिङाव खब जाम जानानै थानाय ओमफ्राय बेबायदिनो हासुदैफ्रा गोमो जायो ओमफ्राय सोरबा बायदिना गोजाबो जायो आथिं आखाइबो बुलायलाङो ओमफ्राय बेबायदिनो नानानथा रोखोमनि जायो आरोना गुस्थि रानखाङो खुगा गोखा मोनो गोदैबो मोनो बेबायदिनो उन्दुनो ओंखारग्राबो दं उन्दुनो ओंखारिबो दं ओमफ्राय बेबायदिनो मोदोमफ्राबो रोमोयो आरोना ओमफ्राय नानानथा रोखोमनि जायो जन्दिस टाइफड जायोब्ला दा आंनाथ' आफाया सिगां देना होयोमोन नालाय बाखालिफोरनि बेबायदिनो रोदा रुदुनि ओमफ्राय दा आफाथ' गैला ओमफ्राय दा उफाय गैया आंनावनो लांफैलायो आरो मानसिफ्रा मिथिखानाय हिसाबैहाय ओमफ्राय दा नै ओरैहाय जोंना आदैनावहाय लांफैदों आङो ना फोरा सब फायाथे माने सब अर्गानिक माने फिथाइ सामथाइनि गोजासो आरो ओमफ्राय हाग्रायाव एसे बिलाइफोर खांबावदो मादो ओमफ्राय जाउन खालामदो लोंहोदो आरोखि ओमफ्राय दा नोंथांमोनाबो सोरबाफोर प्रयजन जायोब्ला लांफैनो हागोन फ्रायनोथ' मिथिखागौ दा अनेक बानायनांबाय थाखायो मानसिफ्रा लांफैयो आरो जायफ्रा लोंफैयो बिसोर मिथिखागौ आरो दा बेबायदि आरोखि कृष्णा ब्रादारनि मबाइल दखानाव नै एभेलेबेल दंफैयो आरोखि नोंथांमोना माबायदि मबाइल लानाय फैसा लादो आरो लांफैदो सेकेन्ड हेन्डआबो फुरा माबा फाइनान्स जाजोबखायो आरो नै बेबायदिनो दङ नै 15 Pro दङ बेबायदिनो 14 Pro Max दङ ओमफ्राय बेबायदिनो 13 14 15फ्राथ' मेरला नै आइफननि ओमफ्राय नै सामसुं आल्ट्रा दङ S25 आल्ट्रा दङ नै ओमफ्राय अप्प' रेन' 15 Pro mini दं नै मा नांगौ सेस एभेलेबेल दंजोबो नै सेकेन्ड हेन्ड आरो मथा मथि 100% बेटारिफ्रा दंजोबो आरो X25 ने औ S25 औ दा एभेलेबेल दंजोबो आरोखि नै ना एकदमबारे खम बेसावनो मोनखागोन औ दा अयथासार कास्टमार जाखायो दा बाजारा बायबाय नालाय दिनैबो बिराद गोबां मानसिफोर लांबाय बायबाय कन्टिनिउ होनब्लाबो जोबनो गैखा आरोखि नै सफैदावल' ओमफ्राय आरो ओइजोंबो लेटल' दं हनै मबाइलानो औ ओमफ्राय नै गोदानालाय एभेलेबेलखा मा खालामनो गोसो नै फुरा दंजोबो मोनजोबखागोन ने बागि औ ओमफ्राय नै बेफोरखौ लांफैनो हागौ नोंजों जगाजग लाहरनो हागौ कन्टेक्टआ खोन्थाना हो खेबसे नोंनिया एकदम फन खालामनाङा डाइरेक्ट फैबानो जाबाय दखानाव फैदो नायदो बासिदो फनावथ' खोन्थाजोबनो हायाना औ आमथेखायाव जाबाय एसि नांगौला एसिबो मोनगोन औ गासैबो फ्रिज वाशिं मेसिन एभेलेबेल दंजोबो ने ओमफ्राय बे सेकेन्ड हेन्डआबो फाइनान्स जायो ओमफ्राय एक्सचेन्जबो जायो दा गासिबो जाजोबो माने माबायदि नांगौ सिस्टेमाव गासिबो सिस्टेम दङ नोंनि मबाइल बोरायखौ लाखिनालाबो बे हरफिनगोन आरोखि इयो सोलायनानैबो लाखिगोन दाम दर मिलायलायनानै ओमफ्राय एकदम निउ नांथारगौब्ला नै एभेलेबेल निउआ ओरैनो मा दं दा एकदम लेटेस्ट मबाइलाव नायदो लेटेस्ट मडेल बबे दङ बेयाव मोनगोन औ 1 लाख 1.5 लाख 2 लाख 1.5 लाख जानायनि दिनावनो मोनगोन टेनसन गैया औ मा मडेल नांगौ मोनजोबगोन औ सेस आइफन 15 Pro 16 Pro 17 Pro Max सेस दे आल्ट्रानिफ्राय लानानै अप्प'आ मा सफैदों होनदों दा सफैगोन होनदों Find X9 Ultra आदसा दामा बेसेबां एसे बाराखा बे 1,70,000 औ ओमफ्राय केसआव लाला एसे डिसकाउन्टबो मोनगोन DSLR-नि केमेरा लागायनाय दं औ बरिया दा लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय सेकेन्ड हेन्ड मबाइला एभेलेबेल दं गोदानाबो एभेलेबेल दं ओमफ्राय मोनसे खोथा आंनि बे चेनेलावहाय जायफ्रा नायनानैहाय मबाइल लांनो फैदों नोंथांमोना माबा मोनसे गिफ्टसबो मोननो हागौ आरोखि ना फ्रियावनो ने दादा औ माबा मोनसे गिफ्ट एकदम मोनखागोन सियरखा बे चेनेलनि दारैहाय लांफैयोब्लाथाय आरोखि एकदम बे भिडिअ लाबोदो लानानै फैदो होननाय बायदि जाथारगोन औ देखायदो आं बे चेनेलाव नायनानै फैदों होननानैहाय नोंथांमोना माबा मोनसे डिसकाउन्ट मोजाङैनो डिसकाउन्टआव मोनलांखागोन दे औ दा बिदि आरोखि ओमफ्राय मबाइलाथ' एभेलेबेल दंखायो नोंथांमोना मा नांगौ मोनजोबखागोन आरोखि ना आं एसे बाजाराव फैनायजों लोगोसे नोंथांमोनहाय भिडिअ खालामनानैहाय मिथिहोबावबाय आरो जाहाथे नोंथांमोना सोरबाफोर सेकेन्ड हेन्ड बा गोदान लानो गोसो चिरांनि आमथेखा बाजार आरो दाथ' लामानिबो जेबो प्रब्लेम गैला सापागुरिथ' ओरैहाय मालिबिथा भारत भुटान बर्डारसिम आसामाला लामायाथ' अनथनाखा ओरैबायदि बरियासै खुनु टेनसन गैला आरोखि लोगोसे नोंथांमोना फैयोब्ला लांफैनो हाबाय आरोखि नै बेबायदि आरोखि होमब्ला बेखिनिसै